गैला बख'बाय लोगोफोर आं जमेट' मावनोसै फालारनि फैसाबो थोला फालारनि फैसाबो खम ओंखायनो जमेट' मावनोसै फालाराव सानाव मोनायाव जमेट' अकेनाव आंनिखौ नाय जमेट' नुगोना नुवा नोंसोर थगायदों दासान आंबो फेमिलि फैसा थोआ लोगोफोर जमेट' नाय खुलुमनाय जादों जेनेबा नायदो नुदों इथिं नायबाव इथिं नायबाव थगायदों सानदों नुबाय थेंक इउ सो माच खुलुमबाय दोनदो फुनसै आं गोलोमजोब्बाय गारि सलाय हैनाया आयौ डेन्जार ट्राफिकआवनो थाजोबलाङो टाइम हिसाबबो हैनो हाया लोगोफोर ट्राफिकआवनो बहुद टाइम थायो ओमफ्राय हैनाया लेट जाबाथाय रायजायो सरि लोगोफोर सरिफोर नोंसोरबो मावोबा बेबायदि खस्थ' मोनगोन आंबो खस्थ' मोनगासिनो दं थेंक इउ सनाफोर लोखि बायबो आइखौ नाय उन्दुबाय आङो गस्ला गाननानै दसे मोसालायबाय माने दुखुनि माबा खस्थ'खौ एसे देखायनाय जादों आरो गस्लाखौ नायदो माबायदि लिरदों नाम्बारा बिखुंथिबो लिरदों खोमा नायदो बेखौ गाननानै बिराद खुसि जादों आं हाबदों नालाय आं मावदों नालाय पार्लाराव सानाव मोनायाव आरो नै आंनि बुस्थुखौ नायबावदो आरो बेखौ नै गस्ला आंना सफैबावदों गांसे नुदों आरो बिथिंबो नै आंनि नाम्बारा नाय आरो बिखौबो नाय आंखौ नुदों गासिबो नाय एखे पार्लाराव सानाव मोनायाव बे फैसा थोला फिसा दं हिन्जाव दं हौवा दं फैसायानो थोला नै लोगोफोर